আৰু এই 125th এমেন্ডমেন্টটো হলেহে ভিচিডিচি সংশোধনী হ'ব আদারওয়াইজ এটো এনেকৈ চলি থাকিব বিপিএফआ কোনো कारणाव 7টা 6টা 7টাनि बारा देरहानायनि माने परिबेश गैया आरो बिजेपिआ गभर्नमेन्ट दानायनि बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला बिटिआरनि भिसिडिसिनि राजखौ फोजोबस्रांगोन बे बाथ्राखौ प्रमद बर' अर्थात बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा गावनि अफिसियेलि जों फोरमायदों दा नोंथांमोनहा नैबे स्क्रिनाव नुखादों नङा होमबा बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा मा फोरमायना होदों अब्ला दिनै बुजिनानै मोनदों निश्चय जोंनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' साराबो लासै लासै हमदांनो हादों जे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय जिथुनाखि आसामनि बिजेपि दोलोआ जिथु थारैनो बे बाराव बिटिआर बा बिटिसिआव देरहानानै जिथु सरकार दायोब्ला बिटिसिनि अर्थात बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय भिसिडिसिनि पावारखौ बा राजखौ फोजोबस्रांगोन होननानै प्रमद बर' सीएम सारा गावनि टुइटनि गेजेरजों फोरमायदों दा नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा स्क्रिनावनो अलरेडि दा बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारानो माखासे गोबांथार खोथा बुंदों जिथुनाखि जानो गोनां इलेक्सन आरो भिसिडिसिनि बे बाथ्राखौ फोजोबनो हानाय हायैनि सायावनो बाथ्राखौ बुंनानै होदों नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ इम्परटेन्ट सानना लानानै जोबजासिम निश्चय नायलांजोबगोन होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे जोबथारनायाव सोर मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों कमेन्टआव फोरमायहरगोन होननानै आं मिजिंथिनानै थादों लोगोसे जोंहा बिटिआरनिनो जायखौ बुङो जोङो इउजि ब्रह्म नङा होमबा मिनिस्टार बिथाङाबो माखासे गोबां खोथा फोरमायदों बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानाय जायैनि सायाव आरो बिजेपिआ थारैनो बिटिआर ओनसोलाव बा बिटिसिआव सरकार दानो हागोन ना हाया मोनबेसे भटआव देरहागोन बा मोनबेसे जायगायाव देरहागोन आरो लोगोसे इउपिपिएलआथ' गावसिना देरहाखागोन जों जुक्ति जाखांनो नङाबा लोगोसे बिपिएफ दोलोआ माबायदि देरहासार जागोन ना देरहासार जाया बेनि सायावबो इउजि ब्रह्म बिथाङा गुवारैनो फोरमायनो हादों नोंथांमोना जाहाथे बिनि भिडिअखौबो जोबजासिम नायना लायोबा निश्चय बुजिनानै मोनगोन आं बेखौसो सानदों दा इउजि ब्रह्म जोंहा मिनिस्टारा नङा होमबा बर'फोरनि बिथाङा सासे बिटिआर ओनसोलनि जि समनिफ्राय बिटिआर एकर्ड खालामनानै फैदोंमोन बै समनिफ्राय बिथाङा दिनैसिम माने बिटिआर ओनसोलनि मिनिस्टार जानानै दङ दिनै बिथाङा माखासे गोबां खोथा बुंनायाव माखासे रंबो थानो हानाय बा राइटबो थानो हानाय स' बेफोरखौनो नोंथांमोना गाव गावनि गोथौ मेलेमजों साननानै सेलेक्सन खालामदो आरो बेखौनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव थारैनो इउजि ब्रह्म बिथांनि बुंनायफ्रा राइट जादों जायाखै बा प्रमद बर' अर्थात बिटिआरनि सीएम सार बुंनाय बाथ्राफ्रा राइट जादों जायाखै नोंथांमोना बेखौनो नाजाबानो जाबाय आरो लोगोसे जों खोनानो मोन्दों मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरां मिथिंनि गेजेरजों जिथुनाखि बिपिएफ आरो इउपिपिएल जोंहा बर'नि मोननै पलिटिक्सआ ज' जानो गोनाङा साननैनि गेजेरावनो फाइनाल रिजाल्टआ फैगोन होननानै नोंथांमोना खोनानो मोन्दों जानांगौ स' नोंथांमोन नेनानै थाथ'दो आंबो नेनानै दङ दा बे फाइनाला माबायदि जायो नोंथांमोना साननैनि उनाव अर्थात 12 थारिखसिम नोंथांमोनहा नेनानै थाथ' 12 थारिख बेलासिफ्राव बा नङाबा 13 थारिखआव नोंथांमोना बिनि खौरांखौ क्लियारै मोनफुंजोबनो हागोन बिपिएफ आरो इउपिपिएल थारैनो ज' जालायनो हामारगोन ना हामारा ना बले ज' जालायसिगोन ओइदिनखालिनो नोंथांमोना बिनि बागै गुवारै मिथिना लानो मोनगोन आरोना दा बिनि गेजेराव जोंहा बर' हारिनि बा बर' समाजनि गासै मोन 18था आफादफ्रानो बे ज' जानायनि खौरांनि बाथ्राखौ फोरमायदों आरो मेल मोनसे लानायनि गेजेरजों बा मिटिं मोनसे लानायनि गेजेरजोंनो बे बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावना होदों नोंथांमोना बेखौ निश्चय साननैनि उनाव खबर मोनगोन होननानै आं मिजिंथिनानै थाबाय आरो लोगोसे नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ फुल जोबजासिम नायखांनायनि उनाव सोर जायफोर गोदानै फैदों आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे मोजां मोनोब्ला मोनसे शेयार खालामनायनि लोगोसे लाइक कमेन्ट होनो माब्लाबा दाबाव होननानैसो आं मिजिंथिनाय थाबाय কিন্তু পিছৰ কথাটো পিছতহে ক'ব আৰু পিছত চৰকাৰ বনোৱাৰ পিছত যিবিলাক সিদ্ধান্ত লোৱা হ'ব এইটো এতিয়াই ক'ব নোৱাৰে আমি বিচাৰিছো বড়ো ভূমি আৰু পুনৰ আমি জুই পুনৰ কিবা জাতি জনগোষ্ঠীৰ সংঘৰ্ষ তেনেকা বেয়া পৰিৱেশবিলাক আমি আকৌ চাব নিবিচাৰো আমি শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা সমন্বয় সেইটো আমি বিচাৰো গতিকে আমি চেষ্টা কৰিম অনাগত দিনত বড়ো বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ঐক্যভাৱে আগুৱাই যোৱাৰ কাৰণে চাওক 6 শিডিউলত ভিচিডিচি থাকিবই ভিচিডিচিটো নাইকিয়া কৰিব নোৱাৰে ভিচিডিচিত ইলেকশ্যন পাতিব পাৰে গতিকে ইলেকশ্যন পাতাৰ কাৰণে সংবিধান সংশোধনী হ'ব লাগে ইয়াৰ কাৰণে পাৰ্লামেণ্টত 125th এমেণ্ডমেণ্ট যিটো সংবিধান সংশোধনীৰ কাৰণে 10টা 6 শিডিউল লগ লাগি আবেদন নিবেদন কৰা হৈছে কিন্তু ইয়াৰ ভিতৰতে কিছুমান 6 শিডিউলে আজি হিলছ অঞ্চলৰ 6 শিডিউলে যে ট্ৰেডিশনেলি তেখেতসকলৰ ভিলেজ কাউন্সিল আছে সেইসকলে অপোজ কৰি আছে যে নিজৰ ভিলেজ কাউন্সিল তেখেতসকলৰ আছে যিয়ে নেকি আজি পৰ্বতীয় অঞ্চলবিলাকত পাহাৰীয়া ৰাজ্যবিলাকত এইবিলাক চলি আছে ট্ৰেডিশনেলি তো ইয়াৰ কাৰণে বহুত কঠিন হৈ আছে আমাৰ 125th এমেণ্ডমেণ্টটো হোৱা নাই আৰু এই 125th এমেণ্ডমেণ্টটো হ'লেহে ভিচিডিচি সংশোধনী হ'ব আদারওয়াইজ এটো এনেকৈ চলি থাকিব बिपिएफखौबो गिया बिपिएफआ जोंनि फेक्टर नङा कंग्रेसआथ' एखेबारे फेक्टर नङानो आरो बिजेपिखौ लानानैबो जोंहा गिनाय गैया खारन बिजेपिआ जियानो खालामा जेसेबां खालामा मानो सरकार दानो हानायसिम एमसिएलए बा नाम्बार
देरहाहैनो हानाय अबस्था गैया बिसोरो मोनसे सिमायावनो थानांगोन आरो ओंखायनो जों रावखौबो गिया आरो दस्रा दलथ' गैखायानो दा UPPLआनो मोनसे दल जायनाखि माने एबसलुट मेजरिटिबो जानो हागौ बा सिम्पल मेजरिटि लानानैबो जोङो गभर्नमेन्ट दानो हागौ कारण जोंनि टारगेटआ मा गुसुं समनि टारगेट नङा गोलाव सम BTCखौ सासन खालामगोन जों 10-15 बोसोर बा 20 बोसोर बिनि टारगेट लानानै जों खामानि मावगासिनो दङ केडार भित्तिक अर्गानाइजेसन रुट लेभेलाव डेभेलपमेन्ट जाबाय कर्मीफ्रा लोरसोर जानो रोंला BPFआ खुनु कारनाव 7-6-7नि बारा देरहानायनि माने परिबेस गैया आरो BJPआ गभर्नमेन्ट दानायनि खुनु परिबेस गैया BTCखौ दखल खालामनायनि आरो कंग्रेसआथ' बाहाय अबस्थाबो गैया दुलाराय बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद हारिमु आफाद गासै लोगो नांनानै आपिल खालामदों जोंथ' सबसमाय रेडिमोन खिन्थु दा बे समावनो हाग्रामाया जे केन्डिडेटखौ फोसावग्रोना होबाय बे मोनसे बिराद गुलाय गुजाय लाबोबाय दा बे फोसावबायबा जोंबो फोसावनांनोसै बेफोरखौ नायोबाथ' खौसे जानायनि इस्सा गैया नामा हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे माबा माबि खोथा बुंदों मादों बेफोरखौ नायजोबनानै आरो जोंबोथ' बारा गोबाव थानो हानाय नङा UPPL दलाबो केन्डिडेट फोसावनो खिन्थु जायोबा मोजां मोना होमबालाय बे दा 20 जन केन्डिडेट जि फोसावदों बेखौ उइद्र' खालामग्रोजोबदो बे नङामोन होननानै गाव स्टेटमेन्ट होनांगौ बेनिफ्राय फर्मुलाया मेडियाव नङा जनानै रायलायगोन प्रमद बर'आ दा रुलिं पार्टि बियोथ' अपोजिसनसो बेनाव 10थाल' MCLA दंसै दा बिदि मोनसे फर्मुलाखौ कन्डिसन हिसाबै होनानै इउनिटिनि फारसे थांनो गोसो गैयैखौनो बे देखायबाय थादों आरो बेल' नङा UPPLआ गासै BTC ओनसोलावनो 20+ जिथु 25टा बा बिनि बाराबो सिट जों देरहाहैनो हागौ